बेखौ प्रमद बर' सारनि जेनाखि भिजन बे भिजनखौ लानानैनो आरो बिथांनि निर्देश मथेनो जेनाखि नैबे बड'लेण्ड CM कापआव जाय गेलेगिरिया हायेस्ट स्कर खालामनो हागोन आरो जाय गेलेगिरिया बेस्ट प्लेयार मोनगोन बे सानैनो डाइरेक्ट बड'लेण्ड FC आव जायगा होनाय जागोन आरो बिथांमोनहा दुरान्ड कापआव डाइरेक्टलि पार्टिसिपेट खालामनो हागोन आरो बिनि अनगायैबो जोङो बेवहाय स्काउट दोनदों कचफोर एक्सपार्टफोर बिथांमोनहा जुदि सोरनिबा गेलेनायखौ मोजां नुयोबा बिनिफ्राय डाइरेक्ट पिकआप खालामनानै टीमाव सोहैनायनि बेबस्थाखौबो दोननाय जादों। बड'लेण्ड FCनि हान्जाया आं दहाय फुङाव खनसे लोगो हमहैदों बिथांमोनहा प्रेक्टिसखौ एक सप्ताहनि सिगांनिफ्राय जागायजेनबाय नोंथांमोनहाबो थांनानै खनसे नायथिंहैनो हागोन। दा जोङो ओनसोलनिफ्राय जेसेबांनाखि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेदों जायखौ जोङो मोनबोनो हाथावथाव बिथांमोनखौ लेंबोनानै लाबोदों जेरै गोगोमसार गयारि बिथाङा अलरेडि केम्पआव दंफैयो मन'बिर बसुमतारी बिथाङाबो अलरेडि केम्पआव दंफैयो बिदिनो जोंनि ओनसोलनिफ्राय जायफोर टप लेभेलाव पारफर्मिं खालामनानै दंबाय थायो बिथांमोनखौ जोङो डाइरेक्ट इनभाइट खालामनानै लाबोदों आरो बिनि अनगायैबो साफा सानै जोङो फरेनार्सबो नांगौ हिसाबै जोङो लेंहरदों कलम्बियानिफ्राय मैया सासे सौफैनानै दंफैयो थिग बेबायदिनो साब्रै फरेनार्स आरो बांसिनानो बड'लेण्डनि जोंनि जायनाखि मोजां मोजां पारफर्म खालामनानै दं बिथांमोनखौ लानानै दा प्रेक्टिसा सोलिबाय थादों।